Betani karni kiap langsung kiap labai. Ada malah ke gari labai dan angkut lain ni sih. Labai. Kami sih. Mazan. Samosa ada salang ke robai ro. Oh ini, malah ke. Samosa salang tu. Samosa ada salang kan. तुम बेटा क्या खाओगे? किना बेसा जब तो लाइव है, तो लाइन से बॉम्बे भी तो महंगा है एकदम अल्टीमेट खाना करिया मापू एक रेसिंग मापू mana? बाप रे बा ini manusia negara Bokaruni Adivasi Mela एकदम पान जाने ना डांस नहीं ने ना ही नहीं ने कैसे ही वो मन करना रे पुंगना रे सिस्टम माला kan मस्त कम दाम लोगोफोर 100 टाकायावनो मोनसे नै सलाफोरा 100 टाकायावनो सल मायबा मायबि 100 रुपया का 100 रुपया लगेगा अच्छा पूरा 100 टाकायावनो लो 100 टाकायावनो पूरा मोनजोबगोन आरो मा जेखौ लाया माने only 100 रुपया मा नायनो लोगोफोर फुड मेट नायनो ना मिठा पान जानो ना सला नायनो मा नायनो ओइले दाख्लै बायदि गैयामोन उनथि फैबाय हा लोगोफोर माखौ नांगौ का 26 ले बाबू 300 का 26 जापुरैदो बेटा जाखानायदो नै थांलायबाय आरो गथ'फोरनि डान्स नायनो फै टाइम गैला थांनिसै नोंसिना मेला फैनाया डान्स नायनो जालायबाय कालचार श' मेलायाव डान्स कम्पिटिशनबो जायो आरो माने डान्स श' जायो गथ'फोरनि बेयाव जायफोरा फार्स्ट सिलेक्शन जायो माने फार्स्ट प्राइज मोनो बिसोरखौ प्राइज होनानै माबा खालामो आरो बिसोरनि गोसोखौ उत्साहखौ आरो बारायबावो आरो थ' गथ'फोरा लकेल गथ'फोरा पार्टिसिपेट खालामनो फैयो आरो डान्स थ' मोजाङानो खालामदो मेलानि लोगोफोर नै जि मोजां जनाय दोङो जाखुदल' मालायखौ फसन जासोबाय ओइ माखासे आरो माखौ नायगासिनो लाखासिगोन जों बियो वीडियो चलो तार फिसा नै दोङो लगावनानै बाहायनो गोलैबा Korean dike. जा मामा के साथ जा। तुम खुश है ना बेटा? कितना खुश है? खाथि थानायबा लानानै थांजोबखागौमोन बेफोरखौ जि मोजां गग्राफोरा एकदम जग्रायानो जग्रा बिराद मोजां गोजा जनायफोरा न'आ खाथियाव मोनबा लानानै थांनो हागौमोन आरो डाइनिं टेबोलफोराबो बिराद मोजां स्टाइलनि दंसोयो आरो याव माने मा बुंना मानसिफोरा सब नायनो कारने फैदो रावबो लायाखै ओरैनो जदो फट' थिखांदो थांदो आरो बै उनथि कालचार श' जाबाय दोङो मोजांबाबो नैनि काटफोरा मोजां नङा आरो काटफोरा मोजां नङा बाङायनो नै लोरिनाय
मोजांबाबो गाज्रिबाबो दा इखो मोजां नुनानै जों बायना लांगोन लांनायनि उनाव जुदि नौ साननै थाना बा सप्तासे थाना गुन जाबा रिप्लेसमेन्ट मौ जागोन नङा होमबा बेखायनो मानसिफोरा गिना बाया आरो दखानावनो गावनो बनायनो होनानै बायो एकदम नाय लेटिमेटि मानसै उनाव एकदम कालचार श' जाबाय दोङो सब गाव गाव खामानियाव बेस्थ' जोंनियाबो जाबाय जोङो एसे गिदिंबाय दिनै साहा लोङैनि दा साहा लोंनानै थांनोसै चलो बेटा तुम खुश तो है ना बोलो गाइस को बोलो लोगोफोर आंनि गारिया नै होनना बुं दे बुं लोगोफोर आंनि गारिया ऐसे चलो पोर्टेबल में कहाँ गाड़ी बायाखै ओरैनो फैदो ज'दो थांबाय दैयाव जाथ'लायबाय लोगोफोर थांथ'लायनोसै दानिफ्राय अखारलायबाय एनि गेटआ मेलानि गेटआ मालिनाय दं बेयाव केमेरायाव उल्टा होनदों माथो हमना मोनाखै सोर गेटआव थाथ' आङो गारि लाना फैनि अके नों